हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन बरायग्रोनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ नंगौ मानसि गोमादों प्रिया मोसाहारि आरो स्नेहा दैमारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एन्दाबारि गामिनि लंकेश्वर मोसाहारि आरो नीलिमा मोसाहारिनि नैथि फिसाजो प्रिया बसुमतारी बियो गोमानानै दङ स्नेहा दैमारिया प्रिया मोसाहारिनि लोगो बियो बिसानाव फैदोंमोन स्नेहा दैमारिया फैनानै ओमफ्राय थगायनानै लिंनानै लांदों बबेयाव दं बबेयाव लिंनानै लांखो बबेयाव थांखो दा बेखौ मोनथिया 23 जुलाइ 2022 बे खालारनिफ्रायनो बिसोरो खारखुमानानै एबा गोमानानै दङ बेखौ लिंनानै लांदों स्नेहा दैमारिया दा बबेयाव दङ बेखौ मोनथिया ओंखायनो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुरै खावलायहरनाय नैबे नाम्बाराव बबेयावबा नुयोब्ला कल खालामनानै बिमा बिफानो खिन्थाहर बिमा बिफाया जोबोद दुखु फोरमायदों 10 थाखो फरायबाय दंमोन प्रिया मोसाहारिया दा बेखौ बबेयावबा नुयोब्ला नोंथांमोना होखानाय नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय बिमा बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों आंबो गुरै खावलायदों नोंथांमोना बबेयावबा नुयोब्ला नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामनानै खिन्थाहर जोबोद दुखुनांथाव दिनैनि दिनावबो बेफोरबायदि गोमाबाय थानाय गोबां नोंथांमोना मोनथिदों न होमबा सोरबा बिसिया फिसा एबा गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुन सोरजोंबा खारनाय सोरबा सेंग्राजों खारनाय सोरबा फिसाया एबा सोरबा हौवाया गावनि बिसि गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुननि हिनजाव एबा गुबुन सिख्लाखौ दोनखारनाय गोबां खोनादों नाथाय बेनि उल्थायै सासे सिख्ला हिनजावसायानो सासे हिनजावसाखौ लिंनानै बबेयाव थांदों बबेयाव लांदों मोनथिया गोबां सन्देह जायो नङा होमबा जोंनि गोसोआव साननाय फैयो ओरैबायदि बैसोरनि बेफोरबायदि खारनायखौ मोनथिनाय एबा खौरांखौ मोननानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुनखौ बुंला जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गाज्रि हिनजाव माहारिफोर एबा हौवा माहारिफोर दं नामा जे हिनजाव माहारिखौ लांनानै गुबुन काउन्ट्रि एबा गुबुन स्टेटफोराव देहायारि फालांगि खालामहैयो नामा एबा फालांगि खालामहैनो लाङो नामा लिंलाङो नामा एबा सोरनोबा रांनि थाखाय फानहैयो नामा लिंनानै थगायनानै लांनानै ना बबेबा कम्पानियाव खामानि मावनानै रां खामायो गोबां जोंनि गोसोआव सोंथि एबा साननाय जाखाङो नङा होमबा जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथाया मानो जायो आरो बेफोरबायदि खारनायनि उनाव गोबां बुथारजानाय गोबां जिनाहारि खालामजानाय गोबां लांखारनानै थगायजानाय आलाय सिलाय खालामहैजानाय गोबां जों नुगासिनो दङ बेनि थाखायनो जोङो बेफोरबायदि खारना बेफोरबायदि खालामनाङा बेफोरबायदि थांखुमानाङा बेफोरबायदि खारखुमानाङा होननानै गोबांखौनो जोङो बुंबोगासिनो दङ प्रिया मोसाहारिखौ बिमा बिफाया जेनेबा न'खराव एसे रायदोंमोन होनदों आरोना जेनेबा थांनाङा मानाङा बे स्नेहा दैमारिजों मानो थांनाङा होननानै दा बबेयाव थांदों बेखौ मोनथिया नाय आं बिसोरखौ आं थांखिनानै बुङा खिन्थु आं बुंनो लुबैयो बे बाथ्राखौ बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ एसेबाबो मोजां लामाजों थांथों होननानै रायखायो गाज्रि लामाजों एबा गोरोन्थि लामाजों आगान सुरोब्ला रायखायो एसे एनै बुंखायो बेखौ जों मोनथिनांगोन मानो थाखाय रायदों मानो थाखाय होनदों दिनै बिमा बिफाया मानो थाखाय रायदों मानो थाखाय होनदों होनोब्ला जों बेखौबो मोनथिनांगोन जोनोमगिरि बिमा बिफाया जोंखौ माबोरै खांदों माबोरै उन्दैनिफ्राय गेदेर गोलाव खालामबोखो बेसेबां दुखु खस्थ' सहायनानै जोंखौ फरायहोदों लिरहोदों गियान फोरोंदों जोंनो नांगौ बायदि रां रुफा होदों जानाय लोंनाय होदों बेखौबो जों साननांगोन दिनै बिमा बिफाया गंसे मबाइल होदों 10,000नि नाथाय नोङो 20,000नि मोननो लुबैबा जानाय नङा मानोना बे 10,000 रांनि मबाइलखौबो नोंनि बिमा बिफाया माबायदि होदों बेखौबो नों साननांगोन बेखौबो साननो रोंनांगोन माबोरै 10,000नि मबाइल आंनो होखो बेखौबो नों साननो रोंनांगोन ओंखायनो बिमा बिफानि साननाय बायदि खामानि माव बिमा बिफाया माबायदि मालायनाव सान्दुं अखा हाजिरा खामला मावनानै एबा खामानि मावनानै रां रुफा खामायो एबा गावनि न'खरावनो माबायदि सान्दुं अखा खामानि मावनानै रां खामायदों बेखौ साननांगोन बिमा बिफाया बेसेबां दुखु खस्थ' जायो नोंनि थाखाय एबा आंनि थाखाय बेखौ जों साननो रोंनांगोन
रांखौ मानिफ्राय मोन्दों माबोरै खामायदों बेखौबो साननो रोंनांगोन। बिमा बिफाया गोबां मिजिं रनसायो गाव गावनि गथ' गथायखौ लानानै, नाथाय गथ' गथाया साननो रोङियाव दिनै बेफोरबायदि गोमानाय बेफोरबायदि खौरां मोन्दों। दिनै बिमा बिफाया मेगनाव मोदै रुजुननांदों। बिमा बिफानि मेगनाव मोदै गनायजों लोगोसे सानफ्रामबो जानाय लोंनाय सुख गैया बेफोरबायदि जायो। बेफोरबायदि खारोब्ला बिमा बिफाया रायखागोन एसे एनैया। दिनै नों खारबाय, नों गोमाबाय, नोंबा बबेयाव थांदों, मा खालामहैदों, ओंखाम ओंख्रि मोनजागोन ना मोनजायाखै, जेनेबा जानाय लोंनाय मोनगोन ना मोनाखै, सोरजोंबा बुथारजाबाय नामा, सोरजोंबा जिनाहारि खालामजाबाय नामा, सोरनोबा फानहैजाबाय नामा, बबेयावबा लांनानै आलाय सिलाय खालामजाबाय नामा, बेखौ साननानै गोबां बिमा बिफाफ्रा सानो, दुखुजोंनो ओंखाम जानाय लोंनाय सुख गैया जायो। बेखौ साननांगोन। बिमा बिफाया उन्दैनिफ्राय जिबायदि दुखु खस्थ' सहायबोदों दिनैसिम, नाथाय सा ससेयाव बेफोरबायदि बिमा बिफाखौ जोगारनानै थाङोब्ला अब्ला बिमा बिफानि गोसोआव गोरबोआव बेसेबां दुखु खहायै जागोन बेखौ नोंसोर एसे साननानै नाय। आच्छा, जियानो जादोला गोबां बाथ्रा दङ बुंब्ला, आं बैसोर हिनजावसा सानैखौबो आं गाज्रियै मुं थांखिनानै बुंनो लुबैया, नाथाय जायफोरा खारो एसे साननानै नाय। मानो खारो? आइफन लानो नामा? जे गुबुनाव थांनानै खामानि मावनानै आइफन लानो, माबा मोनसे गावनि साननायखौ एबा गावनि हास्थायनायखौ जाफुंहोजोबनो हाया। माब्लाबाबो मानसिया गावनि साननाय हनायखौ मावफुंजोबनो हाया। दिनै नोङो गुबुन हादराव थांनानै खामानि मावनानै आंनि साननायखौ जाफुंहोगोन बेखौ सानब्लाबो जानाय नङा। दिनै बिमा बिफाया माबोरै दुखु खस्थ'जों नोंखौ फरायदों लिरहोदों, मानि थाखाय फरायदों, मानि थाखाय लिरहोदों, मानि थाखाय गियाननि गुनि खालामनो नाजादों? मानोना नोंखौ लानानै बिमा बिफाया गोबां सानख'हायै एबा मा होनो गुवार मोनहास'यै सिमां रनसायो, गोथौ सिमां रनसायो। बेखौ फेलें दा खालाम। दिनै भिडिअ'आ जिबायदि लाबोदों नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ। थारैनो बिमा बिफाया माबायदि जोंखौ फेदेरबोदों फोलावबोदों, नङा होमबा? उन्दैनिफ्राय मोस्रोम अरसै, थाम्फै अरसै, नङा होमबा? बेमार आजार जासै लोमजादों साजादों, माबायदि दुखु खस्थ' सहायबोनांदों बिमा बिफाया, बेखौ जों साननांगोन। दानि दिनाव ओरैबायदि गथ' गथाय एबा फरायसा फरायसुलिफोर ओंखारबाय, मबाइल लानानै गोबां फरायनायाव गोसो गैला, गावनि थांखिखौबो होसोला, बिमा बिफानि साननाय हनायजोंबो सोलिला, गावनि गोसो बायदि। बे मानिफ्राय सोमजिदों? बे गाव गावनि हान्थिनाय लामा, जाय लामाजों नों हान्थिदों, दिनै नों गावनिखौसो सैथो एबा गावनिखौसो नंगौ साननानै थांदों। बिमा बिफाया मा गियान होदों, मा बाथ्रा बुंदों, मानो थाखाय रायदों बेखौ साननो समानो गैला। गोबां गथ'फोरा पाबजि गेलेनानैबो गाव गावनि इयुन लाइफखौ जानानै लादों। पाबजि गेलेनानै मा मोनो? नोंथांमोना गाज्रि मोनोमोना आं बुंबाय, नोंथांमोनाव सोंथि सोंदों, पाबजि गेलेनानै मा मोनो? दिनै गेलेनायनिबो सिमा थायो, दिनै मबाइल नायनायनिबो सिमा थायो। मबाइलजों जेनेबा भिडिअ नायनाय एबा फेसबुक वाट्सएप बायदि नायनाय गेलेनाय बेफोरबो सिमा थायो, नाथाय बेनि बारा सिमा बारनानै दिनै गाव गावनि इयुन लामाखौ खोमसि खालामनानै लादों गोबां गथ' उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा। फरायनायाव गोसो गैला। दिनै सोरबा न'खरनि जाथि बंस' एबा बिमा बिफाया एसे एनै बुङोब्ला उल्था दायसो जायो दानि दिनाव। दा ओरैबायदि सानस'नो हायैयावबो गोबां नुनो मोनगासिनो दङ। उन्दै उन्दैयावनो गोसथोलायगोन, मोजां मोनलायगोन, हाबा जाबाय, बेनिफ्राय बिहाव बिखुनजोनाव गोरोबनानै जानो हाला, साननैसोआवनो मा जुदा जानोसै एबा बेलेग जानोसै, बेनिफ्राय साननैसोआवनो गारलायलायनाय जानोसै। दा बेफोरबायदि गोबां नुनो मोनदों आरो। दा गारलायनायनिबो गोबां रिजन थायो, खिन्थु आं बेखौ दा गुवारै बुंला, खिन्थु माने उन्दैयाव हाबा जानाय बेखौ बुंदों। खायफा उन्दैफोरनावबो गियान थायो, खिन्थु फ्राय बांसिनखौनो गियान गैयैखौ नुनो मोनो आरो दा बेखौ आं बुंदों। ओंखायनो आं गासैखौबो गुरै खावलायदों, गाव गावनि बिमा बिफानि फारसे सान, गावनि लाइफखौ साननानैल' जानाय नङा, बिमा बिफानि लाइफखौबो साननांगोन। बिमा बिफाया नोंखौ मानो जोनोम होदों? नों साख्रि मोन दा मोन, खिन्थु नोंखौ फरायहोगोन,
मालायनाव रां दाहार लानानैब्लाबो गावनि न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ फाननानैब्लाबो नोंखौ फरायहोगोन एबा फरायहोदों बेखौबो साननांगोन। आं मा बुंनो, आं दा बुंगोन सोरबाया सानगोन नों बेसेबां गियानि, दा बेफोरबायदि बुंलायनायावनो बेफोरबायदि आं बुंदों गियानखौ सोरबा सिखावाबो होनो हागौ, सोरबा नोंनि सुथुराबो मोजां गियानखौ होनो हागौ, सोरबा जौ फाग्लायाबो एबा सोरबा गाज्रि सुबुङाबो नोंनो गियानखौ होनो हागौ, खिन्थु बे गियाना नोंनि थाखाय एबा बे गियाना सैथो नंगौना नङा, बे गियानखौ लायोब्ला मोजां लामाजों हान्थिनो हागोन हाया एबा नोंनि माबा मोनसे जिउआव सोलायनाय लाबोगोन ना लाबोआ बेखौबो जों एबा नों साननांगोन एबा जों सानना लानांगोन, नङा होमबा? दा सोरबा जौ फाग्लायानो नोंखौ गियान होबाय, नों जौ लोंना दै, जौ लोंबा बेमार आजार जायो, किडनि एबा बिखा खामो, लिभार डेमेज जायो। दा बेखौ जों बै जुमाय फाग्ला, है नों जुमाय फाग्ला, नोंनि खोथाखौ जों लाया होननानै सानोब्लाथ' जानाय नङा। थारैनो नोंबो जौ लोङोब्ला सोरबा जुमाय फाग्लाया नोंखौ बादा होदोंब्ला एबा नोंनो गियान होदोंब्ला एबा नोंनो फोरमायदोंब्ला बेखौ जों साननांगौ, अ नङा लिभार डेमेज जागोन, नङा होमबा? बिखा खामफ्लंगोन जौ लोङोब्ला, बिरि सिगारेट सोबोब्ला। दा बेखौबो जों साननांगोन। ओंखायनो जिमान हायो खम खालामलांनो नाजा। नों दिनै जौ लोंदों, जौखौ नों एसे खम खालाम नों सानसे बेखौ ज्राब गारनो हाथाराखैब्लाबो, आरो नों जि गाज्रि लामाजों आगान सुरदोंब्ला एबा गाज्रि लामा थांनो नागिरदोंब्ला नोङो दिनैनिफ्राय मोजां लामाजों आगान सुर, अब्लानो नोंनि इयुन लाइफआ गोजोन थासारियाव फैगोन। दिनै भिडिअ एसेनोसै। आं गोबां बाथ्रा बुंबाय, आं बैसोरखौ थांखिनानै आं बुङाखै, खिन्थु गेजेराव बुंबाय फंनैसो बाथ्राखौ। नोंथांमोना आंनि बाथ्राखौ मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम। नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो। दिनै एसेनोसै, गोजोन्थों।